खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा दिनैहायनि भिडिअआ माने मबाइल गोदान लायदोंमोन आरोना जोंनि थाखाय नङा बाबानि थाखाय आरोना आंनि बाबानि थाखाय ओमफ्राय माने मबाइल फिसासो लायोमोन नालाय ओमफ्राय उनाव मबाइल गेदेर दा लाबोबाय आरोना ओमफ्राय बेसेबां लादों बबेनिफ्राय लाबोनाय आं नोंथांमोननो गासिबखौबो देखायजोबगोन दिनैहायनि भिडिअआ माने बेनो जासिगोन आरोना जोंनि बाबानि मबाइल गोदानखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना दासो मोनफैदों आरोना हासबेन्ड थांदोंमोन ओमफ्राय बाबा बिसोर थांनानै लाना फैबाय आरोना दासोल' मोनफैदों ओमफ्राय आङो नोंथांमोनजों सानबाय भिडिअ बानायखायो जिहेतु नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बांद्राय दामिकनि नङा आरोना नोंथांमोना मिथिगोन नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम बाबाया माने मानो बांद्राय दामिकनि लायाखै होनना बुङोब्ला माने जेन'बा बिसोरनोथ' बिदिनो फन थांलाय फैलाय जानाय फन खालामनो हानायबानो जायो ओमफ्राय गेजेर गेजेर आंनि भिडिअ नायनो आरोना ओमफ्राय दाबो सिखायना होगोन आरोना सिखायबाथ' रोङि जेबो गैया नालाय सिखायनायजोंसो जायो नालाय ओमफ्राय जों सिखायना होगोन आरोना दायो दा सिखायना होनोसै बेलासियाव ओमफ्राय नै बेनो आरोना खुलिखाना नायखाबाय बिसोरो नङाबा बोरै लाबोगौमोन ना बेखौनो फसायदोंनो जोंना बाबाया ओमफ्राय लाबोबाय आरोना बिराद हेपिखा जोंहा बाबाया दिनैहाय बयबो हेपि जाखागोन नङा होमबा जायबाबो मोनसे गोदान बुस्थु लानायनि उनाव जेनेबा हेपि जायोना देखायनो आङो नोंथांमोननो बेयाव जेबो माबा खालामथ'वाखै खालामनासो होनांगोन आरोना हासबेन्डआ दा खालामना होथोंसै नै बेनो आरोना नै लोगोफोर मबाइल गोदाना उनथिंजा नै बिदि रियेलमि आरोना लोगोफोर आं दा जा मबाइलजों भिडिअ खालामगासिनो बेबायदिनो आरो खिन्थु बेयो एसे खमनि आरोना बाबानिया एसे खमनि बिराद मोजांखा केमेरा क्वालिटिखौ नायनो र' आङो केमेरा क्वालिटिखौबो नायनांगोन आंहाबो मालाबा आंनि मबाइला माबाबाथाय एसे केमेरा क्वालिटिफोरा मोजां जायाबाथाय बाबानिजोंबो लानो हानाय बायदि आं हासबेन्डखौ बुंहरदोंमोन केमेराखौ क्वालिटिखौ नाय होननानै मबाइल लाबा दानिया केमेरा क्वालिटिसो नायनो खोथाखायो आङो जायखौबाबो मानो होनबा आंहाबो भिडिअ बानायनो मोनगोन ना इसे बांद्राय गाज्रि नङा मोजाङानो नै क्वालिटिया मा भिडिअ क्वालिटिया मोजाङानो नै आहा भिडिअ लानो मोनसिगोन नै नायनोबा मोजां साफा नुथोना स्रां साफा नुदोंना मानसिखौबो आं मालाबा लागोन इजोंबो भिडिअ गोदानखायनो नुदों खोमा ना साफानो गोदानखायनो नुदों खोमा आं मोजां मोनबाय आं भिडिअ खालामगोन इजों गाबोन ब्लग बानायबा बेजोंनो बानायगोन आङो मबाइला रियेलमि आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' सोंखागोन बेसेबां लानाय आब' होनना बयबो मिथिनो लुगैखायो नङा होमबा र' मबाइला मा बेसे होनदोंमोन बेसेयाव लाबोदों होनदोंमोन हो 9,000आव लाबोदों आरोना ओरैनोथ' बारा बिखायो एसे एलाखौ खमायनानै लाबोनो हायोना ओमफ्राय 9,000आव लाबोदों नै आं खिन्थु बिराद मोजां मोनदों साइजआ मोजां आंना हासबेन्डआ रोंखागौना बासिनो बिसो बासिनाय बाबायाथ' रोङाना माबे मोजां माबे गाज्रि मोजां नुगोना नुवाखै नोंथांमोना लोगोफोर मोजां मोनदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर जोंनि बाबानि मबाइलखौ नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै ओमफ्राय बेनो आरोना 9,000 लादोंनो ग्रोबनो 9,000 लादोंनो मोजां मोनदों आंथ' बिरादनो बेजोंनो भिडिअ बानायग्रा जासिगोन आं ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना नोंथांमोननो एसे माने जोंनि बाबानि मबाइल गोदान लाबोनायखौनो देखायनो होननानै ओमफ्राय दाना बिमानोबो नांसिगौलायनो दा मोनसेखौनो सानैबो नायथोंसै आरो बिसोरथ' बिदिनो सोरनिबा ब्लग बिदिनो शर्ट मुभि कमेडि ओंखारोना इफोरखौ नायो आरोना इसोरो ओमफ्राय माया
गासिबनिखौबो नायजोबो ब्लग भिडिअफोरबो नायो सानसे मबाइल एगारना होबाथाय ब्लग भिडिअफोर नायो बिदिनो ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ मबाइला 9000 लादों रियेलमि आरोना सालबारिनिफ्राय लादों ओमफ्राय बेखिनियानो थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ससेबाबो भिडिअ बानायबाय आङो नोंथांमोननो ओमफ्राय बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बाय बाय